हिन्जाव गैया बेहा बालन्दाखौनो बुंजायोसै नै हनै बेसेबांसो मोनगोन नों बेयाव मथा मथि खरसायावसो थांबाय 10,000ल'सो थांदों खरसायाव 10,000 थांबाय 1,20,000 जाहैनो हागौ आरो है होनलायो नैलाय बायदि थाखुमायदों नायदो वाव वाव सोर हागोन रामसरदों वाव ओरैबायदि मोजां मोजां बिबार बारदों फिथाइया हले बारा गैया आरो खिन्थु थायहांदों सानदों बियो बेजोंनो हिन्जाव लानो होननानै एक्सिलेन्ट आयौ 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 आं नुफेराखै खिन्थु बेबायदि जानाय ओरैबायदि खाथा मोनसेबो जागोना जाया मिथिया ओरैबायदि डेन्जार मालिका जोंनिया बेनो हेन्डसाम खा वाव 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 मा टारगेट दोङो जेनेबा टारगेटआथ' बेनोसै बिल्डिं लुनाय बिल्डिं लुनाय नै फिथाइया बेबायदि जायो लोगोफोर नै ओरैबायदि बरिया बेबायदि आरो डेन्जार नै वाव हिन्जावखौथ' बेजों लानोसै नोङो आं हिन्जावखौ बेजों लानो हायालै बेलेगजोंसो लागोन बेलेग मा दोङो ओइथिंबो दोङो नामा दोङो थाखा गोथां दोङोलै फबनाय लद'आ मिनिगासिनो लद'आ लद' दोङो हिन्जाव गैया बेहा बालन्दाखौनो बुंजायोसै नै हनै उदैया देरबोहांबाय माहाय उदै देरबाय मानसिया एसे माहाजोन जानायखाय देरबाय उदैया पानिलाव थाइसे थाइदों मबेयाव नै पानिलाव बियो पानिलाव वाव दा बिसां मोनसेयावनो ओरैबादि ख्रि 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 गायदों बियो माने मोनसेल' माबा नङा मोनसेल' बुस्थु गायाखै बियो बै रोमोनायखौ बिलाइफोरखौ खानानै गारदों नै बेसेबांसो मोनगोन नों बेयाव मथा मथि खरसायावसो थांबाय 10,000ल'सो थांदों खरसायाव 10,000 थांबाय 1,20,000 जाहैनो हागौ आरो आखा खाथार औ गेरेन्टि लांग्रायाबो आरो एडभान्स होखालायबायसो नोंनो 2,000 फिथाइनि थाखाय औ होगोननो औ होखाबायानो फैसा रांजोबलायलायबायसो जानानै एडभान्स जाग्रोयो नों इटा लाबोबाय आरो जेनेबा नै बेबायदि फिथाइया ओरैबादि बरिया खाथार एक्सिलेन्ट सोर फाग्ला बेफारिया दाम होआ जानोलै नै 1,20,000 फैगोननो एक खाथाबो जाया हाया गरम खालामनायनि खोथा नङालै जामारगोन नोंनिया मिथिबाय नै जिंखा गायो जिंखा बेसेबां गुग्रुब जायो फल गायो फलाबो बेसेबां गुग्रुब जायो लिसिरि गायो बिलाइया रोमो जायो मा जाबावगोन लद' हो बिराद दुखु जों गामियाव बेनो हाइस दुखु आयौ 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 दा बुंसै हिन्जाव नायो गोरलैद्राय नायना लायो मोना एसेसो गावगायदों मिलायनाय ला नंगौना नङा गावगायदों मिलायनाय गोसोथो मानो एसां उन्दैखौलाय मानो नायनो दरखार नङा होमबा मालायबा मा थांखि दोङोमोन गोरलै लानानैबा थांफै र' नोंनियावलाय बिर होबायलै नोङो मा थांखि दंमोन है होनलायो नैलाय बायदि थाखुमायदों नायदो 11
नायलै लद'आ थाखुमाबाय आयदै फट' खेबजानो बानानै माबायदि थाखुमायदों हनै लद'आ दुखुलै बेसेरा मा बेबा मा मार्केटआव फानहैगोन नों बेखौ महिला मार्केट महिला मार्केट औ मबेयाव दोङो बियो उदालगुरि उदालगुरियाव औ ए नों जिरायना फानो ना गसंना फानो आङो डाइरेक्ट साइकेलनिफ्रायनो बोख्लायबाय होबाय ए डाइरेक्ट होखायो औ बेपारिनो आरो बेफारिनो डाइरेक्ट होयो औ सुबाय मालाय लांबाय फानबाय गावसोर ए गावसोर जिरायना फानसिगोन आरो ना औ सलिद जादोलै बिबारफ्राबो ओरैबादि बरिया बरिया नै फिथाइफ्रा सलिद जाखायो नै फिथा थाइसे माबा फिथाइ थाइसे आं बोख्लायना होनोसै उनाव होनांगोनलै मिथिबाय ओरैबादि नै आइयाव औवासुं आरोना नै बेयाव ओरैबादि बरिया बेल' नङा आरो बैयावबो दंबावो बेहा देखायगोन आं ओरैबादि नैबेनिया बहल ओमफ्राय माबा लिसिरि सिन्था दंजोबोनो ओमफ्राय दा नैबेनिया लाव आरोना लाव ओरैबादि बरिया जाखायोलै नै हिनजाव लानोसै होनदों बेजोंनो बियो मानसि जागाखौ खालि खालामखाबाय रायजोफोरखौ मा होनो खस्थ' खालामहोआनो मानो होनबा जेनेबा जागाखौ मैगं गायनानै गावनो साफा खालामग्रोजोबखाबाय बिराद खायदा गोरों रायजोखौ खस्थ' होआनो बियो ओरैबादि देन्जार फिथाइ थायाखै दासो बैसाङावहाय मानलाहांदों माहाजोनसो लुखावजोबनायसो नङा हले देन्जार